Hello everyone, खुलुमबाय नै आंहा फुजायाव थांनो रेडि जाबाय। आंनि भिडिअखौ अननानै बयबो जोबजासे नायलांदो आरो जायफोरा गोदानै फैदों साबस्क्राइब लाइक खालामनानै होलांदो लोगोफोर। दा नै जोङो सफैबाय, जोङो नै हाबनो नागिरदों आरो बिराद सान्दुंखा गरमथार बोथोराबो। बेनो आरोना मेन मन्दिरा बेनो, बेयावनो मेला जायो। मन्दिराथ' गोबां दङ, नाथाय जों बेयावनो फैग्रोबाय आरो फुजा होनो होननानैहाय। जों दा नै खाथियाव थाफैबाय, धुप सावनो प्रसाद बावनो लोगोफोर खुलुमनोसै। जों दा नै मेलाखौ एसे नायबाय आरो मा मा फानदों होननानैहाय। गासिबो खुलिजोबथ'वाखैमोन आरो दखाना, मोनायावसो मेलाया मोनायावसो रासिन मानसि जायो नालाय, मोनायावसो खुलिजोबगौमोन खोमा। नैबे बिबारखौ मोजां नुदोंहाय, नैबेखौ। नैबेयाव एसे नायनो कापखौसो मोजां मोनबाय आंहा। दाखालि गोजौआव नैबे आफाखौ बिदि बसायनाय गैयामोन आरो नै दिनैहाय दङ। मोनायाव साबसिन नुगोन। नै बेयावहाय शिब मन्दिर दं आरो ना, बेयावबो जा मोजां साजायदों, नै फुजा जादों आरो बेयावबो। नै बेखौनो जानायथारसै जोङो बेलपुरिखौ। नैबेयावबो दङ लोगोफोर, बाव हाबनाय जायासै जोङो, ओमफ्राय मेलायावबो जेबो लाबोनाय जायासै, खालि नायनानै फैबाय आरो। बिदिबा आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर।